नों मावाखसै नोङो खोथा लाखियाखसै अट'मेटिक आं गाज्रि मोनगोन नोंथांखौ नङा दिनै इउपिपिएल सरकाराबो बिदिनो फैदों जौगाननि सायाव मानसिफ्रा नेनानै थायो आरो दिनैनि थारिखआव बर'फ्रा एथ'क साम्बा नंलाथ' सोमावसारनाया खै बोसोर जाखो सोमावसारनायनि गेजेरजोंनो बहुद एक्सपिरियेन्स बहुद नलेज संबिधाननि खोथा बायदिसिना खोथाखौ बर'फ्रा दिनै मेट्रिक पास जानायनिफ्रायनो सिगांनि मानसिफ्रा बहुद स्टाडि खालामनानै दङ थांनाय बे इलेक्सनाव जेननायनि दाया इउपिपिएलनि नङा होनलायबाय होमबा दायनिगिरिया सोर जाखो दायनिगिरिया होमबा अट'मेटिक पाब्लिकखौ रायनाय जाया होमबा बेथ' बिराद अत्यन्त गाज्रि बिराद दुखुनांथाव मोनसे बाथ्रा बे भाष्य जानला मेनला गिदिर गिदिर बाथ्रा रोंगौ होननानै सालाया फिदिंबानो जायो बेखौ फिदिंलाबायनानै जानला मेनला बुंबा खिन्थु रायजोफ्रा दुखु मोनो ना इउपिपिएलआबो राजनितिक दोलो बिपिएफआबो राजनितिक दोलो नङा होमबा दोलोनि थांखियानो जाबाय मा समाजखौ मोखां नायनानै समाज सेवा खालामनायनिसो राजनितिक दोलो दा इउपिपिएलनि आफादगिरि मानबेन्द्र प्रमद बर'आ जि बाथ्राखौ बुंदोंबा बिदि बुंदोंबा राजनितिकखौ खालामदोंना खालामाखै बिथाङा राजनितिक दोलो नंगौ नङा दोलोनि आफादगिरि नङा आं बेखौसो प्रश्न खालामो नंगौ राजनितिक दोलोआ एक नाम्बार बेनि प्राइम डिउटि नाम्बार 1 बे ओनसोल बे देशनि जनसाधारण गरिब धोनि छात्र छात्री गासिबो श्रेणी जाति जनगोष्ठीखौ नायनानै बेखौ सेवा खालामनायनि दायित्वआ जाबाय राजनितिक दोलोनि दायित्व बेयो प्रमद बर' बिथांनिबो दायित्व आरो मालगोदा हाग्रामा महिलारिनि बेबो बिनिनो दायित्व दा बबे नोजोरजों नायनानै बुंदों जे बिपिएफ राजनितिक हान्जाया खालि राजनितिकल' खालामदों दिनै हाग्रामा महिलारिया दिनै राजनितिक दोलोनिनो सासे आफादगिरि दिनै सरकाराव दंफैयो मोनसे जाबाय राजनितिक मोनसे जाबाय सरकार फैसा गरसै आं बुंगोन बेखौ बयबो बुजिनांगौ राजनितिक दोलोआ जुदि क्षमता बा पावार गैयाबा बे राजनितिक दोलोनि सिन्था चर्चा नोङो समाजनि खोथा बुंदोंबा बे मुलाम्फा लाब गैया आरो बेयो मायाव सोनारो रायजोफोरनि सायाव सोनारो जेलानाखि राजनितिक बबेबा मोनसे राजनितिक दोलोखौ देरहाहोनांगौबा बा फेजेननांगौबा बेयो रायजोफोरनि आखायावसो थायो रायजोफ्रा अराय सम बेखौ बिसार खालामबाय थायो सोर राजनितिक दोलोआ समाजखौ बेसेबां सेवा खालामनो हादों बा समाजखौ बेसेबां नासयदों बे हिसाबा रायजोफोराव थायो दा थांनाय समाव गोलाव समाव बिपिएफआ रायजोनि अनसायनाय बायदिसिना मावनायनि जाहोनाव रायजोफ्रा बे बेसेबांबा गोलाव 2003 सननिफ्राय बिपिएफखौ रायजोफ्रा मदद होनानै पावाराव फज'दों पावाराव थानानै सेबाबो खालामदों सेबा खालामनायाव अनेकाव गोरोन्थि थानो हागौ जागोनबो अनेकाव जबान होदोंमोन बे जबानाखौबो मावफुंनो हायाबो जानो हागौ हायाबो ओंखायनो थेवबो गेजेर लाम साम सेबाबो खालामदों डेभेलपमेन्टबो जादों बेहाय मोजां मोननायबो थादों बेखौ गाज्रि मोननायबो थादों दा बेखौ नायनानैनो गेजेर गोजौआव बिटिआर सुक्तिनि नामाव इउपिपिएलआ सरकारा खेबसेनि थाखाय रायजो राजानि अनसायनाय आसाम सरकार आरो भारत सरकारनि अनसायनायाव भारतआल' देरहादोंबाबो जिहेतु आन्दोलनकारि सुक्ति खालामबाय बिटिआर नामाकरण जाफैबाय खेबसेनि थाखाय रायजोफोरखौ सेवा खालामनो होनांगौ बे थागिदायावसो इउपिपिएलनो दायित्व होदों बे इउपिपिएल राजनितिक दल नंगौना नङा दा बिनिनो आफादगिरि जानानै बिथाङा सासे बिटिआरनि चिफनि दायित्व लानानै रायजो राजाफोरखौ सेवा खालामनायनि सुजुग बे सुजुगखौ जथेस्थ बिनो होदों 5 बोसोराव जोंबो दङ रायजोफ्राबो साखि दङ दा बे 5 बोसोराव
UPPL एबा प्रमद बर' बिथाङा मा जबान होदोंमोन मा इस्ताहार दंमोन लिखित भाबै बेथ' रायजोफोराव गासिबो दङ दा बेफोर जिनिसा 5 बोसोराव मोनबैसो माया जिनिसा मावफुंजाखो बे गोग्लैसोनाय बिटिआर ओनसोल बा बिटिसि हालामाव थानाय बर' नन बर' बिभिन्न श्रेणीनि मानसिफ्रा बिथांनि जिनिखि जवानफोर बे जवानफ्रा मावजादोंना मावजायाखै बिनि सायाव नोजोर होदों निस्सय 5 बोसोराव गमामायैनो 5 बोसोराव दिनै मानसिफ्रा बुंदों न' जेसेबां जवान होदों मावनायबो जायाखै माखासे मावदों आद्रा माखौबा मावदों थिगानो दं खिन्थु 95%आ दिनै गासिबो भुवा होननानै रायजोफ्रानो बुंबाय रायजोफ्रानो प्रमान होबाय दा जायनि थाखाय थांनाय इलेक्सनाव बेखौ बाध्य जाबाय बिसो इलेक्सननि निथियानो बेनो आरो बेखौ रायजोफोरखौ दर्शिनानै लाब गैया आं खोनादों माने थांनाय बे इलेक्सनाव जेननायनि दाया UPPLनि नङा होनलायबाय आं बेखौ खोनाबाय UPPLनि नङा होनदों दाया होमबा दायनिगिरिया सोर जाखो दायनिगिरिया होमबा अट'मेटिक पाब्लिकखौ रायनाय जाया होमबा बेथ' बिराद अत्यन्त गाज्रि बिराद दुखुनांथाव मोनसे बाथ्रा बे भाष्य UPPLआ दाय गैया होननाया माने रायजोफोरासो दाय बिनि दायखौ रायजोफ्रा मान लानांगौ आंनाव फोथायनाय गैया येस नोंनि सायाव नोंथांनि सायाव फोथायनाय गैया मानो नोंथाङा खोथा होदोंमोन जवान होदोंमोन नों मावाखिसै नोङो खोथा लाखियाखिसै अट'मेटिक आं गाज्रि मोनगोन नोंथांखौ नङा दिनै UPPL सरकाराबो बिदिनो फैदों जवाननि सायाव मानसिफ्रा नेनानै थायो आरो दिनैनि थारिखआव बर'फ्रा एथक साम्बा नंलाथ' सोमावसारनाया खै बोसोर जाखो सोमावसारनायनि गेजेरजोंनो बहुद एक्सपिरियेन्स बहुद नलेज संबिधाननि खोथा बायदिसिना खोथाखौ बर'फ्रा दिनै मेट्रिक पास जानायनिफ्रायनो सिगांनि मानसिफ्रा बहुद स्टाडि खालामनानै दङ दा बे बेलायाव जानला मेनला गिदिर बाथ्रा रोंगौ होननानै सालाया फिदिंबानो जायो बेखौ फिदिंलाबायनानै जानला मेनला बुंबा खिन्थु रायजोफ्रा दुखु मोनो